नोंथाङाबो थाइजौ जाना मोजां मोनो जानो हागौ। थाइजौ जानानै जानो हागौ थाइजौनि मादाखौ गारहरो जानो हागौ। नाथाय मिथिना सोमोनांगोन दि थाइजौ मादायावबो दं गोबां बोलोनि गुन। जानो हागौ नोंथाङा बे बाथ्राखौ मिन्थिना दिनैनिफ्राय थाइजौ मादाखौ गारहरनाय नंला। गासै 100 ग्राम थाइजौ फिथाइनि मादाव थायो 6 ग्राम प्रटिन, 20 ग्राम मेग्नेसियाम, 32 ग्राम कार्बोहाइड्रेट, 3 ग्राम डाइट्री फाइबार, एसे बिबांनि B6 एबा B12 भिटामिन थायो। आरोबाव थाइजौ फिथाइनि मादायाव एसे बिबांनि एमिन एसिड, खनिनि फुंखा आरो एन्टिअक्सिडेन्ट थायो। दानिया फैदो मा थाइजौ फिथाइनि मादाया जोंनि थाखाय मुलाम्फा गोनां मिन्थिना लानो। गोबां जेंना सुस्रांनायाव मदद होयो थाइजौ मादाया। बिनि थाखाय थाइजौ फिथाइनि मादाखौ फोरानना सिंनि बाहागोखौ गुन्दै खालामना ला। बेनिफ्राय एसे बिबांनि बेसरनि थावजों गलायना खानायाव फुनना लायोब्ला खानायनि जोंखांनाया बेरखाङो। मोदोमनि बिगुर जोंखोलखौ बांहोनायावबो थाइजौ फिथाइनि मादाया खामानि होयो। थाइजौ मादानि गुन्दैजों एसे बेसरनि थाव होफानानै मोदोमाव फुनना सप्तासे लायोब्ला मोदोमनि बिगुरा जोंखोल समायना जायो। हाथाइ मानजिनायावबो थाइजौ मादाखौ बाहायनो हायो। बेरे एम्फौ जोयोब्ला एबा आरोबाव बाहायजायो थाइजौ मादाखौ। बेराम आजार रैखाथि होनायफोरखौ बांहोनो थाखायबो बाहायनो हायो थाइजौ मादाखौ। ओंखाम जानायाव थाइजौ मादानि गुन्दैखौ एसे गलायना जाबाय थायोब्ला जोंनि देहानि बेराम आजार रैखाथि होग्राया गोख्रों जायो। गोबां बिबांनि थै खारथि, गोबां कलेस्टेरल, डायबेटिक्स बायदि जेंनायाव थाइजौ मादानि गुन्दैया जोबोरैनो खामानि होयो। रादाब फोसावगिरि बडलेण्ड बुब्लि। नैरोजा 23-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।